हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे फिसा रेसिपि नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों माने बान्दा कबि दहाय सानाव ओंख्रि जादोंमोन ओमफ्राय बारा जादोंमोन नालाय एसे दोनदोंमोन आङो बेखौनो सानबाय गाबोनसिमावथ' बियो दा मोनायावबो माने दहाय सानाव जानायखाय जानो बाबायना गाबोनसिम एसे मारैबा जागोन ना ओंखायनो दा पक'रा बानायना जानोसै नोरसिं बिलाइ होना ओरैनो सिम्पोलनो बारा जेबो होआ मेगना एसे मोदैग'नो नागिरलायदों माने आइया थाम्फै होदों धुना उखुन्दै माबा होदोंना ओंखायनो नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैनिखौ माने दहाय फुङावनो हाखानायमोन ना बारा जानायखाय दोनदोंमोन नालाय ओमफ्राय एसे सुफिननानै दा नै दैखौ सर' होनानै गामलायाव लाखाबाय लागायनोसै एबार नैबे बेसनखौ एसे होफानोसै बारा जेबो होलायला खालि नैबे नोरसिं बिलाइ सामब्राम फानलु ओमफ्राय दुन्दिया ओमफ्राय संख्रि होनोसै एसे बेखौ एसे मोजाङैनो लागायनांगौ सामब्रामखौहाय माने गावस्रा होजोबनांगौ आरोना ओरै माबानानै थानो होनाङा मोजाङै लागायनांगौ नै आराम रबजोब्बायना दा बेसनखौबो होनानै ओमफ्राय दैखौहाय खेबसेनो होबाथ' बारा जाबा दिगदार जागोन ना एसे एसे होनानै लागायलांसै बेसनाबो नांबावनायबो जानो हागौ एसे होग्रोबाय एसे होग्रोना लागायबाय जायखिया सामब्रामखौबो एसे बुरजायैनो होनाय जाबाय आङो हानायावनो दरथाम मानि हाबलांदों एसे गिदिर गिदिरानोमोन सामब्रामाबो बेसनाबो नांबावसिगोन नै एसे होबावनांसिगोन ओमफ्राय लागायबाय थानोसै मोजाङै आराम सामब्रामजों दुन्दियाजों जिखिनि होदों बिसोरो आराम माबाजोब्बा मोजांसिन जायो आरो बानलुखौ खम होदों आङो ओरैनो अइलिखाना अइलि बुस्थु आरो बानलु बुरजा ओरैनो आं अइलि बुस्थु बारा इसेबां मानि मोजांबो मोना जानो थेवबो गोबावजों खनफा जानो गोसो जायो मालाबा थावा दुंबायनो होनाय नायनोसै दहायनि मोनसेखौ बोखारबाय आङो थावखौ एसे खम जाबाय बायदि मोनदों थावानो बेसेल'मोन ना फिसा फिसा खालामसै थावा खम जाबायना लायहोलायासै आङो थावा ओरैनो आग्लायनाय एसे दंमोन बेखौनो गोसोखांना ओरैनो कबिया थानायखाय एवदोंमोन खुनुरुखुम खालामनांसिगोन थावखौ एसे बुरजायैनो होनो मोनबा मोजां जायो नैबेखिनिया जाबाय बारा बुरजाबाबो जानो आंगायलायनाय जायोना एसे एसेयानो मोजां बियो लास्ट खामबाय एसे बारा खामबाय बियो जोबजोब्बाय एवखांजोब्बाय एबार सा लोंनोसै
सा लोंनायनि टाइमाबो जाखाबाय ओमफ्राय बानायखांबाय जाजोब्बाय सा लोंनायनि टाइमाबो जाखाबाय बाबु दलता दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन जायफोरा नायदों बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो हमसिगोन बाय बाय जों सा लोंनोसै बाबु बाय होन बाबु बाबु बाय होन दे बाय होन दे ओं अ खोथा सुनबाय थायो बे बाय होन दे सोनबाथाय बाय होन दे बाय होन दे होना बाय दे बादों दे